So friends, welcome back to the my BC Serang YouTube channel. So friends, दिनै आंना roast video लानानै फैदों ना माबा video लानानै फैदों आं दिनै मोनसे serious टपिकनि सायावसो डिसकास खालामनो फैदों। नोंसोरथ' थाम्बनेलखौनो नायना मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव डिसकास खालामनो नागिरदों। roast बानायनाया मोजां ना गाज्रि एबा राइट या रं बिनि सायाव डिसकास खालामनो फैदों। बेबो आंनि रियेल भइसआव माखासे सानै साथाम मानसिफ्रा बुंदों आंखौ नों मानो रस्ट बानायनायाव नोंनि रियेल भइस होआ, नों लाजियो नामा गियो नामा होननाय। बेयाव गिनाय एबा लाजिनायनि जेबो खोथा गैया, मानोना आं मोनसे गोजान जायगायाव गार्डनि खामानि मावफैयो। स' आं 12 घन्टा डिउटि मावो। स' आंनाव टाइमा थाया, आंनाव रुम मोजां दंना टाइमानो थोस्लाबो। जेराव मेरावनो आङो अडिअ'खौ रेकर्ड खालामो। स' बिनि थाखायनो बेकग्राउन्डआव गोबां माखासे मिउजिक फैयो, गारिनि मिउजिक, बारनि मिउजिक, अनेक बायदि बायदि साउन्ड फैदेरो। स' बिनि थाखायनो भिडिअ नायनायाव डिस्ट्रेक्ट जायो। बिनि थाखायनो आङो आंनि रियेल भइसखौ दिनैसिम रस्ट भिडिअ खालामनायाव होनाय जायाखै। बिनिखायनो माखासे बे साउन्डखौ इगनर खालामनो थाखायनो आंनि अडिअ'खौ आङो एडिट बानायनो गोनां जायो। बिनि थाखायनो ना गियो ना लाजियो बिनि जेबो खोथा गैया बेयाव। स' दानिया फैदो मेन मुद्दायाव। रस्ट खालामनायखौबो आङो 100% राइट होननानै बुङा, बेयाव माखासे गोरोन्थिबो दङ। रस्ट बानायनाया मोननै किसिमै थायो, जेरै गनायजाथावना रस्ट आरो गनायजाथावै रस्ट। गनायजाथावना रस्टआ मा होननानै बुङोबा, जुदि नोङो जा मानसिनि भिडिअ'आ भाइरेल जादों बिनि सायाव नोङो माखासे जक बानायनानै माखासे कमेन्ट बानायनानै जक भिडिअ बानायो, बेयो माखासे गनायजाथावना। गनायजाथावै रस्टआ जादों जेरै जा मानसिनि भिडिअ'आ भाइरेल जादों बिनिखौ रस्ट बानायालासिनो बेजों लोगोसे बिनि फेमिलि, बिनि हारि, बिनि कमिउनिटि, बिनि बिमा बिफाखौ लाफानानै जुदि रस्ट बानायनाय भिडिअ खालामोबा बे गोरोन्थि। मानोना रावनिबो बिमा बिफाया नोंखौ बिदि भिडिअ बानायनानै नों गाज्रि नाम लानानै मुंदांखा जा बेबायदि होननानै रावबो पेरेन्ट्सआ जोंनो खिन्थाया। स' बिनि थाखायनो जुदि बेफोरबायदि रस्ट भिडिअ बानायबा बे 100% गोरोन्थि। आरो माखासे फरायनाय लिरनाय सुबुंफोरा ओरैबायदि होनोखि रस्ट बानायनाय भिडिअजों हारिया बदनाम जायो, हारिनि नामा गोदोलाङो, हारिया गोदोलाङो होननानै। जुदि रस्ट बानायनायजों हारिनि नामा गाज्रि जानायमोनबा, हारिया बदनाम जानायमोनबा दिनै दिरु मनसि, केरिमिनाति, भुवन बाम, लाक्ष्य चौधरी, एलबिस यादव बिसोरनि हारियाथ' दिनै मोखांखौनो देखायनो हानाय नङामोन। नाथाय बिसोरखौ वेलकामसो बानायो। बे जोंनि हारिनि कमिउनिटिनि नङा होननानै बिसोर डिनाय बानाया। बिसोरखौ डिसमटिभेट खालामा, बिसोरखौ मटिभेटसो बानायो। बिसोरखौ गिदिर गिदिर फांसनाव लेंहरनानै स्पिच होयो, गिदिर मोनसे मेल मिटिङाव लाबोनानै बिसोरखौ इन्ट्रडिउस बानायो कि बेयो जोंनि हारिनि सासे जाखांफुनाय इउटुबार, जाखांफुनाय जोंनि हारिखौ मुंदांखा खालामग्रा सासे इयुथ होननानै। स' जोंनि हारिनि माखासे मानसिफ्राबो जानोखि गनायजाथावना रस्ट बानायनाय बिसोरखौ मटिभेट बानायनांगौ, डिसमटिभेट नङा। आं बिसिबां फरायनायथ' नङा, आङो गावनि नाम लिरनो आन्था, गावनि नाम सिनायनो आन्था, गुबुनजों एसे रायलायनो आन्था आं पिइउल' पास खालामनाय। आं इसिबांखौ मिथियो कि हारिखौ जुदि बोखांनो थाखाय बा हारिमुखौल' गोबानानै लाबा जानाय नङा। जों मोनफ्रोमबो फिल्डआवनो डेभेलप जानांगोन। रस्ट भिडिअ बानायनायाव जानांगोन, फरायनायाव जानांगोन, बा मोजां भिडिअ, कमेडि भिडिअ बानायनाय, जेरावबो जोङो डेभेलप जाबासो हारिया डेभेलप जागोन होननानै आं इसिबांखौ मिथियो। स' आं बेखौ बुंनो थाङा कि जोंनो हारिमुखौ नाङा। न', हारिमुवा मोनसे हारिनि एकदम अंगथार एबा सिनायथिथार। नाथाय जों हारिमुखौल' गोबानानै लाबाय थाबा नङा। हारिमुवा जोंखौ सानसे सिनायथि होगोन, जोंनि हारिमुवा दिखांलांगोन होननानै। न', बेबायदि नंला दा। बे दुनियायाव 47%, 40% मोनबानो अमा बेदर जानाय, बोरमा बेदर जानानै सेलेब्रेट बानायनाय बे नंला। जुदि नों बे दुनियायाव साक्सेसफुलि नोंनो साख्रि नांगौबा नों 80%, 90% लानानै नोङो मास्ट बि पास जाथारनांगोन एबा लाइफआव साक्सेसफुल जाथारनांगोन। ओरैबायदि कि बेयाव 90%, 80% मोनग्रा माखासे मानसिफ्रानो दिनैसिम साख्रिखौनो मोनबावाखै। स' जेनेबा हमनानै ला मोनसे जायगायाव मोनसे लाइन दं, बे लाइनाव खारग्रा गोबां मानसि दं, 10 जन 20 जन हमनानै ला। आरो बे लाइनाव मोनहैनो थाखाय जों गासिबो खारजोबगोन, नाथाय देरहागोन सोर? जायनोखि गोसो मोदोम बिख्लो होनानै, जायनोखि गोसो होनानै खारगोन बेसो बै लाइनाव सिगांसिन मोनहैग्रोगोन। स' बिनि थाखायनो जों दा जोंनि हारिखौ जों बोखांनो थाखाय जों गासिबनि
फिल्डआवबो गासिबो फिल्डआवबो जोङो साक्सेसफुली जानो हागोन। माखासे मानसिफ्रा बुङो दिरुमनसि, केरिमिनाति, एलबिसि यादव, लाक्ष्य चौधरी बिसोरो मोनसे गिदिर हारिनि सुबुं, बिसोर रस्ट खालाम, बिसोर गाज्रि भिडिअ बानाय, बिसोरो मोनसे गोजौ हारिनि, बिसोरो गनायनानै लानो हायो। होमबा जों जोंनि हारिखौ जोङो बोखांनो नाजाया नामा? जों जोंनि हारिखौ थिखांनो नाजाया नामा? ना जों 1900 सननि बायदिनो रायजोखौ जालांबाय थानोसै? जा मानसिया जा मोजां भिडिअ बानायदों बे मानसिखौ सापर्ट बानाय, जा मानसिया मोजां खामानि मावदों बेखौ सापर्ट बानाय। जुदि बे बुहुमाव जों साक्सेस जानोबा जों गासिबो फिल्डआवबो आखाइ होनांगोन, गासिबो खामानियावनो ट्राइ मावनांगोन, मात्र बे लाइन बोनानै दोननाय एबा लाइननि बारगाल' जानो मोना। माखासे मानसिफ्रा बुंबावो कि नोंसोर रस्ट भिडिअ बानायनानै सिख्लाफोरनि भिडिअ भाइराल बानायो, माखासे मानसिफोरनि भिडिअ भाइराल बानायो। नोंसोरो बे भाइराल बानायग्राफ्राबो मिथिनांगौ कि बे दुनियाया ससियेल मिडियानि दुनिया होननानै। नों केरासिनाव सलाया खामस्लाबनायानो नङा बिनि सिगां नोंनि भिडिअआ भाइराल जायो, नों बेखौ मिथिनांगोन। नोंसोर बेखौ मिथिनांगोन। बे दुनियायाव रावबो गावनि गैला। नों जुदि मोनसे जायगायाव गोग्लैनानै थादोंबा नोंखौ बोखांनानै लांफाग्रा रावबो गैला। नोंखौ नांगौबा बिसोर गाग्लिनासो गालांबावगोन। बिनि थाखायनो एसे आरो बेखौथ' दोनबाव र', गावनि गोसोनि लुबैनाय, गावनि लुबैनायखौ सुफुंनो थाखायनो गावनि फिसाजों समान, गावनि फरायसाजों समान हिनजावसाफोरखौनो रेप बानायदों, सोरबा गावनि बिमाखौनो फुथारदों, सोरबा किडनेप बानायनानै फैसा थाखा खामायदों गावनि बिदानि फिसालाफोरखौनो। बेफोरबायदि दुनियायावथ' होमबा नोंसोर एक्सपेक्ट खालामनाङा दि नोंनि भिडिअखौ गुबुनफ्रा भाइराल बानाया होननानै। आं बेखौ बुंनो सानादि नोङो मोजां भिडिअफोरखौ गाज्रि एडिट बानायनानै भाइराल बानाय, बे रं। बेखौबो आङो राइट होननानै बुङा। बेफोरबायदिया गोरोन्थि। नाथाय जानोखि गाज्रि भिडिअ बानायनानै भाइराल बानाय, बेफोर साननाङा कि जोंनि भिडिअआ भाइराल जानाय नङा होननानै। जों बेफोर भिडिअखौ बबेनिफ्राय मोनो? गावसिनि वाट्सएपनिफ्राय, गावसिनि फेसबुकआव आपल'ड बानायनाय बेफोरनिफ्रायसो जों बेफोरबायदि भिडिअखौ मोनो। होमबा बिसोरबो गावनि प्राइभेसिखौ गोसोआव लाखिनानै, गावनि प्राइभेसिखौ ध्यानाव होनानै बिसोरबो बेफोरबायदि भिडिअखौ आपल'ड खालामनाङा। नोंसोरनो बे भिडिअखौ नाय। ला भोसड़ी के बेटे बेटा मौज कर दी, मौज कर दी, वाह बेटे वाह, अरे वाह शेर हुआ तुम तो। ला भोसड़ी के बेटे बेटा मौज कर दी, मौज कर दी, वाह बेटे वाह, अरे वाह शेर हुआ। नोंसोर गोसोआव आखाइ होनानै थार खोथाखौ बुं। बे भिडिअनि सायाव रस्ट खालामनाया गोरोन्थि जादों, बे सिख्लाया राइट होननानै। जुदि बे सिख्लाया नोंसिनि थाखाय राइटबा, जुदि बुंगोन नोंसोरो बिनि गोसो, बे गस्ला गाननानै भिडिअ आपल'ड बानाय, गस्ला गैयालासिनो भिडिअ फट' आपल'ड बानाय, बे बिनि गोसो। जुदि बेबायदिया बिनि गोसोबा, बे दुनियानि साबेसे सिखावफोर दं, बिसोर सिखाव खावनायाबो गनायथावना एबा बिसिनि गोसो। होमबा जोङो सिखावफोरखौबो जेबो बुंनो माबाया मोनथायानो गैया जोंहा। आरो माखासे मानसिया बुंबावगोन नोंहा बिदि भिडिअ आपल'ड बानायनायाव, बिदि फट' आपल'ड बानायनायाव नोंहा मा खहा जादों होननानै। सिखाव खावनायाव नाथाय बै खावजाग्रानि खहा दं होननानै। बे गोरोन्थि। बे भिडिअजों नोंसोर बुंदोंना हारिया बदनाम जायो होननानै, बेफोरबायदि भिडिअनि सायावसो हारिया बदनाम जादों। बे जोंनि हारिनि थाखाय खहा। होमबा सिखाव खावनायनिबो बिनि खहा जादोंबा, बे बुस्थुआबो जोंनि हारिखौ, बे बे भिडिअआबो जोंनि हारिखौ बदनाम बानायदों। मेन हारिखौ बदनाम बानायग्राया मा? सोरबा बांगाल हौवाजों हाबा जानानै भिडिअ भाइराल बानायनाय, सोरबा गाज्रि हाबा मावनानै भिडिअ भाइराल, बेसो मेन बुस्थुआ हारिखौ बदनाम बानायदों। बेबायदि रस्ट भिडिअ बानायनायफोरजों हारिया बदनाम जायाखै। जायनोखि हारिखौ बदनाम बानायदों जों बिसोरखौसो रस्ट बानायदों। माखासे मेलेमजिबि मानसिफ्रा बुङो नोंसोरो भिडिअआव रस्ट बानायनाय भिडिअआव गाज्रि खोथा बुङो, माखासे गाज्रि खोथा बाहायो। नाथाय बिसिनि थाखाय मा फाक आरो मादार फाकार बे खोथाफ्रा मोजां खोथा। बे हेन्डशट आरो मादार शट होननाय खोथाफ्रा मोजां नङा होननानै साननानै नायोबा, फाक आरो मादार फाकार खोथाया इसिबांनो बांसिन गाज्रिबावसो साननानै नायोबा। जानोखि बुङो बेफोरबायदि खोथाफोरा नर्मेलसो दा इन्डियायाव। दा बेफोर खोथाखौ रावबो जेबोखौनो सानला। बे खोथाफ्रा फुंनि, मोनाबिलिनि, साननि गासिबो बाहायो। जों बलिउड फिल्माव नाय, मोनफ्रोमबो फिल्मावनो दा बेफोरबायदि खोथाखौ बाहायो। हेन्डशट सब इउज खालामो। दा आं जा जायगायाव दं बे जायगायावथ' सारप्राइजिंलि गिदिर गथ' गथाय गासिबो बेफोरबायदि खोथाखौ बाहायो। माखासे गथ'आ बिमा बिफानि सिगाङावनो बाहायबावो, होमबाबो बिसोर जेबो साना। बे नङा कि बिसोर बेबायदि खोथाखौ बाहायनानै इनसाल्ट बानायदों बा बे हारामि होननानै। नाथाय बे हारामि नङा, बियो गिदिर फरायनायबावसो। बे गिदिर फरायनानै बिमा बिफाखौ उनाव नायगोन। जोंनि बायदि नङा बिमानि सिगाङाव मोजां खोथा बुंफ्लानानै हाबा जाखांनायनि उनावनो जुदा जानाय। जुदि
हमनानै ला बे खोथाया गाज्रिबा बेफोरबायदि बुंनाय खोथाया गाज्रिबा जों बलिउड फिल्मनि मोनफ्रोमबो फिल्मखौनो जोङो दा रिलिज जाहोनो हानाय जोंनि आसामाव रिलिज जाहोनो मोननाय नङा गाज्रिबा जुदि बेफोरबायदि बुंनाया दा गासिबो फिल्म फेमिलि मेन वान अफ द बेस्ट वेब सिरिज बेयाव मोनबेसे खोथा दं गालि दं गें अफ वासेपुर फिल्म बेफोर बेसे फेमास बेफोरबायदिया दा नर्मेलसो बेफोरखौ दा नर्मेल सानलांदो नाथाय जोंनियाव माखासे बिदि खोथा बुंबानो आंखौ बोरै बुंनो मोनखो नों होननानै जुद्रायबाय थागोन दुनद्रायबाय थागोन बिदि नंला आरो बे दुनियाया सोलायबाय बेफोरबायदि खोथाखौ जा बुंदों बास सरद' बेफोरबायदि जानानै दा लाइफआव साक्सेस जालांनाय लाइफआव आवगायलांनायनि टाइम फैबाय स' एसे बेफोरबायदि खोथाखौ नर्मेलि लाबानो जाबाय आरो लावराय होननाय खोथा बेखौथ' जोंनि खाथिनि बङालिफ्रानो बिमा बिफा गथ' गथाय गासिबनि सिगाङावबो बुंजोबो स' बेफोर माखासे बाहायबाय थायोबा बेफोर नर्मेल जालाङो माने बेफोर खोथाया स' बेफोरखौ अफेन्सिभ लानायनि जेबो खोथाया आंनि खुगायावथ' आं बङालिफोरनि गेजेराव थायो बे लावरा सोदोबा ओरैनो अट'मेटिकलि फैखायो स' एसे बुजिनो नाजा गाइस जायनोखि सिगांनिफ्राय हारिखौ सिबिबोगासिनो दं आं बिसोरखौबो गोरोन्थि बुंनो साना बे बिसिनि खामानिखि हारिया मोजाङै गोग्गोयै थांबाय था होननानै नाथाय हारिखौ थिखांनो थाखाय आं बे सारमोनखौबो बुंनो सानोदि जोङो हारिखौ थिखांनो थाखाय इडुकेसनखौबो जों मास्ट बि थिखोनांगोन जेब्ला इडुकेसनखौ जोङो गोजौ लेभेलाव थिखोलांगोन अब्लानो जोंनि माखासे हारिमुवाबो अट'मेटिक फेमास जागोन जों जुदि गिदिर गोजौ लेभेलाव थायोबा जोङो जोंनि हारिमुखौ जुदि बेयाव गामसा दख'ना गाननानै देखायोबा जोंनिया माथो मावबायबानि ड्रेस होननानै अलरेडि माखासे मानसिफ्रा नुनानै जोंखौ सार्च बानायगोन गोजौ गिदिर लेभेलाव थायोबा स' इडुकेसन इज द मास्ट इम्परटेन्ट बे दुनियायाव दा ओरैबायदि जाबाय स' माखासे बेफोरबायदि जोंनि गेजेराव गोरों गोरा थायोबानो रस भिडिअ बानायनाय बा बिदिनो कमेडि भिडिअ बानायनाय एसे गाज्रि खोथा बुंनानै भिडिअ बानायनायफोराबो नर्मेल जालांगोन स' इडुकेसनावबो एसे गोसो हो आं बेखौ बुंनो सानो आरो आं बेखौ बुंनो सानादि गाज्रि मोजां भिडिअआवबो गाज्रि रस बानायनानै भिडिअ बानायनानै बे रं गाइस बेबायदि दा खालाम माखासे जुदि मानसिफोरनि लाइफआ रुइन जायो स' टेक केयार आं गिदिर फरायनाय सारमोनखौ बुंनो सानोदि जोंखौ मटिभेट बानाय जोंखौ सापर्ट बानाय जुदि मोजाङै भिडिअ बानायदोंबा जोंखौ सापर्ट बानायलांबाय था स' जोङो नुनो मोन्दों दा इण्डियानि बयनिख्रुइ देरसिन सिंगोल क्रिएटार इउटुबारा सोर केरेमिनाटि बे मा भिडिअ बानायो रस भिडिअ बानायो नाथाय बे मालाबाबो फेमिलिखौ लानानै मालाबाबो हारिखौ लानानै रस भिडिअ बानाया नोंसोर आंनि भिडिअआवबो थांनानै नायोबा नुगोन आं जा मानसिया भाइराल जादों बिनि सायावल' भिडिअ बानायदों आङो बिनि न'खरनि मानसिखौ लानानै ना बानायदों ना बिनि हारिखौ लानानै बानायदों स' बेफोरबायदिखौ आं सानोखि बेफोरबायदिया गनायथावना होननानैसो गोरों गोरा सारमोनाबो एसे साननानै नाय आरो जों नुबोखादों दा केरेमिनाटिनि थाखाय जोंनि इण्डियाया बेसे फेमास जानानै दं दा सार्च बानायबा नुगोन बेस्ट रस्टार इन द वर्ल्ड अलरेडि केरेमिनाटिनि नामा फैफायो बिराद गिदिर इउटुबार बियो स' बेफोरबायदि भिडिअजोंबो जोङो हारिखौ डेभेलप बानायनो हागोन हारिखौ डेभेलप जागोन हारि डेभेलप जायोबा हादराबो अट'मेटिकलि डेभेलप जालांखायो स' गाइस जोबनायाव आं बेखौनो बुंनो सानोदि बे भिडिअखौ इसिबां शेयार बानायखि जोंनि माखासे रस्टार कमिउनिटिनि इउटुबारफोरनिसिम मोनहैथों आरो बिसोरबो बे भिडिअनि सायाव मा कमेन्ट खालामो बे भिडिअनि सायाव मा नोजोरिया बिसिना बेखौ मिथिनो थाखाय थ' आं बुंनो आंनि चेनेलखौ आं दिनै साबस्क्राइब खालाम भिडिअखौ लाइक बानाय होननानै बुङा नाथाय आं मोनसे जरुर बुंगोन नोंसोरो बे खोथानि सायाव बे टपिकनि सायाव मा सानो आंनो कमेन्ट खालामनानै जरुर खिन्थाहर आरो बे भिडिअखौ शेयार बानायनानै जोंनि रस्टार कमिउनिटिनि माखासे इउटुबारसिम मोनहैहो आरो आं बेखौ बुंनो सानो बै मानसिफ्राबो मा सानो अननानै जुदि नुयोबा आंनिसिम बे भिडिअखौ बानाय एबा नोंसिनि चेनेलाव बे भिडिअनि रिएक्सन भिडिअ आपल'ड बानाय स' गाइस नेक्स्ट भिडिअ आंनि रस भिडिअ फैगासिनो दङ बे भिडिअआव बांद्राय गियाननि खोथा बांद्राय सिरियास खोथा जाबाय जुदि बे खोथा बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंबा आंनो कमेन्ट खालामनानै खिन्थाहर स' आंनि चेनेलाव 100 साबस्क्राइब बानायनायनि थाखाय थेंक इउ स' माच फर डेप्थ अफ माय हार्ट गाइस बेबायदिनो किप लाभिं मी किप सापर्ट मी स' नेक्स्ट भिडिअनि थाखाय रेडी जानानै था बकचोदी मचाने हम फिर आ रहा है अभी के लिए इतने बाय बाय सी यू वेरी सून थैंक्स फॉर वाचिंग देखो क्या है गालियाँ तो यार मुझे लगता है ना क्रिएटिविटी का हिस्सा है नहीं मैं खुद ऐसा मानता हूँ वो एक भाषा है और अब क्या है सेंसर बोर्ड वगैरह काट देते हैं ना तो वो ये उनका है लेकिन मुझे तो लगता है कि भाई जिस समाज में गालियाँ नहीं दी जाती हैं वो समाज ही नहीं है तो कौन सी ऐसी गाली है जिसमें बड़ा मजा आता है आपको मतलब देने में गाली माथड़ चो
विजय भाई पूरी कविता है, कविता है अगर आप